राजा मोनबाय बिसिनि न'खौ बेनो फै मोनबाय बालाबो दंलायो आं बाला मोनसे फै फै थुदो माबोरै नुबा गासिबो मोनगोन राजा बेबायदि दाखालाय फै आंहा न'आव लांगोनलै एसे आदा गुटालनाव बिनाय आब' आंनो मनासे बाला हरगोन ना बिसोरो हरगोन ना हरालै आब' आं बालानि न' बानायगौमोन आब' हरगोन ना बिसोरो आं बिबा मा बुंबाय थायो बिगोन दे प्लास्टिकसो लांगोन आं बिनानै थुदो दानिया थुदो आलासि जानो फैनाय बेबायदि नामा बालासो बिलायो थुदो माबा आगानखौनो थाङा मोनबाय आं लामा फुनफिननाय लोगो लोगोनो लाजिनाय मोनसिबाय लाजिबाय आं गुथाला दं नामायबा न'आव मानो थाबोगौ फै र' थांगौ बिखा थरब मोनसिदों आं गिनो लाजिनाय थुनाय र' थाथ' थांना हारसिं थांना र' रावबो गैयासो नामाय दिनैबो सिरिथार माथो आब' रावबो गैया खोमा ने बेनोथ' दंना गैयाबा गाख्रावनोबो लाजिबाय आं गाख्रावनि आब' आबै रावबो गैमारा खोमा राजा दिनै रबिबारबो ना अबावबा बेरायनो थांदों खोमा मालाय आलासिफोरसो जानो थांदों खोमा राजा दिनै फैनामोन खोमा जोंफोरो मानो फैफ्लांगौ दिनै रबिबाराव लोगोसे मोननाय नंला इसिबां गोजाननिफ्राय फैदोंमोन रावबो गैखाया बियो खेबसेबो बेबायदिनो जादोंमोन आंहा खाफालानो मोनदि खोमा फैब्लाथाय लोगोखौनो मोना थाङाखै खोमा सोरबाबाबो दङ खोमा दे बैलाय दरजाया गेंनाय आं नायनि र' राजा नाङा फै नायनाल' फैगोन सोरबा नुबा गासि सारगोन नाङा राजा बेयावनो दसे थाथ'गोन जेबो नङा नाङा नायनाङा अख्रां थांनाङालै राजा जेबो जायालै नायगोनल' दे हाबनाल' फै दे बेनो आबै खोमा उन्दुना दङ र' आं फैसानि र' आं फैसानि आबै आयु सोर सिरि मोनबाय आयु सोर गथ' जाखो नोंलाय सोरनि राजा जों गामि नंगौना नङा जों गामियावलाय नोंबायदि गथ' गैयामोन माथो सोरहाय आं अख्रां आब' आयु सिमांसोना मोगथांसो बिलाय गथ'आलाय मा बादाव एसे गथ' दं आयु मोदायसोना मायो बिलाय सिमांसोना मोदायसोना मोगथांसो हमनो नालाय आं आदै जानजियाबो थांबाय नामाहाय गथ'आलाय गथ' नंमारगौना नंमाराहाय बे जों गामियाव बेबायदि गथ' नङाखै माथो ओइ गथ' आब' मानसि दङ आबै दङ सोर मारमोनहाय बे गथ'आ आबै जोंफोरसो हे भगवान आबै हाबला आबै जोंफोरसो फैदों आलासि जानो नोंसिनियाव आयु इसोर भगवान माबोरै सफैगौ मानसि आयु बेसे नागिरदों नोंखौ जोंफोरो आबै अबाव खारनाय नोङो भगवान एथ' नागिरदों जोंफोर मिथिबायना भगवान अबाव थांगौ मानसिया मा जागौ होनना बेसे टेनसन आयु अबेनिफ्राय फैगौ नोङो आबै अबेनिफ्राय इसोर गसाय अबाव थांदोंमोन नों आबै बुंनाय अबाव थांदोंमोन नोङो अबाव थाहैया नोङो सोरनाव थाहैनाय आयु आंनियाव जोंहानाव आयु राजाया नोंसानाव आबै गोबां खोथा दं दे आरो आबै खिथालांगोन लासैनो बे राजामोननियावनो थाहैदोंमोन आङो आयु बेसेबा खुसि मोनबायहाय आबै आयु नोंखौ मा जादों सानदोंमोन जोंफोर मिथिबायना अबाव थांखोबा मा खालायखोबा आयु नोंसा बिमानिया आसोरसो बेसेबा मा बुंदो मा माबादो बेसे टेनसन मोनदोंमोन जोंफोर मिथिबायना जोंफोरनि थाखायनो जानाय बायदि मोनदोंमोन आयु गुथालाबो बेसे टेनसन मोनदोंमोन आबै आरो नोंसा दादाया गुथाल बिफाया आयु बेसे टेनसन मोनदोंमोन नोंखौ गावसोरनो गावनि नांगौनि थाखाय लाना थांनानै आलाय सिलाय खालामदों बायदि साननानै बेसेबा गावखौनो बेसेबा दाय होबाय थादोंमोन आंनि थाखायनो जाबाय होननानै बेनिखायनोथ' फैबाय आं आबै खेबसेबाबो नोंसोरजों नुजाथारनो होननानै नङाबा नोंसोरखौ टेनसन होना गालांनाय बायदि जागोन ना बेनिफ्राय आबै दा मोजाङै दंना नोङो मोजाङैथ' दं मानसिया आबै मोजाङैनो दङ नैबे राजामोननियावनो थायो आङो राजाजों आंजोंल' राजानाबो आं बायदि बिमा बिफा रावबो गैया आयु बेबायदिसो आयु अन्थ'बाथ' नायल' जायल'नो एथ' मोजां गथ' बिमा बिफा गैया राजा मा नाममोन नोंना अख्रां आयु स्कुलाव थांदों थाखै नोंलाय होदों स्कुलाव बेखौ आबै होदों आयु अन्थ'बाथ'नो बिखा बिख्लो थांनांला नोंसोरो जोंहानावनो थालांदो सानैबो थागोन ना राजा सना जोंहानावनो थालांदि थायालै स्कुल दङ आंना स्कुलाव होदोंल'सो आबै आयु राजा जोंहानिफ्रायनो थांनो हागोन आरो जोंहानावबो खाथियावनो स्कुल दङ
न'आव रावबो गैया नामा आबै नोंल' आयौ गसाय आंबो फाग्लि बुरिसै फै फै जिरायफै न' सिङाव फै गैया रावबो गैया नों मादैयाबो सखआव थांदो नोंसा दादायाबो गुथालाबो बेरायनो थांदो सिखिरिया न'आवनो थाखाया लैथोआ सखआव थांनो होदों आं जानजाय सासिनायखाय मुलि लायनो होदों ए अबाव बेरायनो थांदों गुथालालाय अबाव थांखोथाय फैगोन दे फैगोन टेनसन लानाङा नोङो फै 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 जिरायफै फै आयौ राजा सना लोखि फै नोंसोर जिरायथ' दे आबौ जिरायथ' आबै जिरायथ' दे आं साहा फुदुंना लाबोनि आं ओंखामसो जागौमोन आबै आयौ जागोन दे राजा जागोन जानो हागोन दे दंखायो नै ओंखाम जाग्रा मानसियानो गैया आं संना दोनखानाय दङ जागोन दे राजा साहा लोंगो दे बिना ओंखाम उखैनानै थानो हाला गथ' मानसिना उखैदों खोमा लामा लामा सोंबोगासिनो राजाया आबै लोङा ओंखाम होगोन ना होआ आदा गुथार लाहानाव ओंखाम मोनजागोन ना मोनजाया होननानै मानो मोनजाया राजा नै आं ना गोरानजों सबाय दालि संदोंमोन जागोन बेजोंनो दाहाय हराव बेदर जागोन जोंहा दे जिरायथ' नोंसोर आं साहा फुदुंनि आबै नों जिरायथ' रेस्ट लानो जानजायबो सादों होनदों आं फुदुंगोन दे नाङा हाया आबै नाङा देनां जेसेबां फुदुंबाय था नोंनि साहा फुदुंनायखौनो लोंबाय थागोन ना नै आं फुदुंखानोसै दिनैसो गिबि फैदों नालाय नोंसोरो दे जिराय बे बिसोरबो दाबो फैनो रोंला बिहामजोआबो दाबो फैला आबै गानस्लायनोबा बै आलनायावनो दं दे सिखिरि आरो लैथोनि गस्ला दङ नों जेखौ गानबानो जाबाय दङ बेयावनो दे आबौ नोंबो गामसा गाननोबा बै आलनायावनो दङ दे बिबो मायबा गानोबा माबा बियान फालि दं दे फिसा बिनाव जानाय गाननो ना मायो गानबाथाय हो दे औ आबै नै खाफ्रादाबो बायजोआवसो दं खोमा सुनानै फोराननाया आबौ गुथालालाय मानोथो दाबो सफैला अबाव लाना थांखो बे नारखो बुदाङा बेसेबा साननिफ्राय फाग्ला बायदि बेखौनो मोजां मोननानै फाग्ला बायदि नागिरथिंनाय मोजां मोननाय गाबनाय ओंखाम जागासिनो थानाय बेसे टेनसन मोन्दोंमोन बियो दिनै हाबिलाया फैदों बे आरो मानसियानो गैया थाब फैनो हाया बियो फन खालायना खिन्थानो हायो आं आबौ गुथालनो नाथाय खिन्थाया आङो गावनो नुफैथो मेगनजों बाददावबासो जालायनाय सानैनिबो हाबाखौ होनो हाबानो सान्थि मोनसिगौ आं सोरनि हाबा आबै आयु नों फैबाय हाबा आबै लैथो हाबा नों दा गुथालनि आरो हाबिलानि नोंसोरलाय मा बेखौनो सिमां नुबाय थाखो आबै आदायाबो दाबो बेखौनो नेनानै थायो गाननो हायाखै टेनसननो आरो नोंबो आरो बिनि सायाव बेखौसो बुंबाय थायो मालायबा हाबिलाया अबाव थांखो आदाखौबो मोजां मोनो ना मोनामोन नोंसोर आरो बेखौनो साननानै दुखु खालायबाय थायो गोसोफोरखौ आदायाबो बेनो मा मिनिखौ नोंलाय मिनिनो ओंखारदों आबै नोंनि बाथ्राखौ खोनासंनानै माथो मिनिनो ओंखारनाय बाथ्रा बुंखो आंलाय थारखौसो बुंदों थांनाय आंनि न'आव नायहैनाय थांनाय मानो माखौ नायनांगौ आं बुंदोंना आबै लैथो थांनाय आंनि न'आव नांनाय थां नायनाय मा बुंबाय थायो आबैयाबो माबा आरे थांनाय आंनि न'आव थांनाय थुनाय थौ आं साहा लांगासिनो थौ बिस्कुट दंना गैयामोनहाय आबै बै आलमारियाव दं खोमा दे बे कक्रसफोरा हाबबाय थानाय आइया आलमारि सिङाव थेमा सिङाव सोना दोनदों दङ दे बेयावनो शंकरबो दङ फुजाबो दङ ओमफ्राय मेरिगल्ड बिस्कुटबो दङ नोंहालाय मानो इसेबां जानो नागिरदों बेफोरखौलाय ओरैनोबा सुगार बुंबाय थायो साहाखौबो लोंगासिनो हनै साहाबोसो फुदुंबावदों साहा लोंना होनबाबो लोंबाय थायो गाइखेरसो फुदुंबावदों खम सिनि गोदै होआखै नोङो आरो मेथाइफोरखौबो मोनजाया होनबाय थायो जाब्बाय थायो मानो आबै बेबायदि खालायो नोङो मोनजायोबो मानो जाबाय थायो बांद्राय बानायना लानो नागिरदों नामा आरो लोङाहाय आं लोङा थौ आंनि न'आव थौनाय नों लोंगोन थौ नोंनो फुदुंदों आं माखौथ' थांजानो लुबैदों गावनि रुमाव कापखौलायनो गुथाल जानाय बायदि मोनबाय खिन्थु धाबायाव ना बिराद गोथाव संदों माथो ना मोजां धाबाया माब्ला फैबावगोन दे जोंना औ फैगोन र' आंबो मोजां मोनदों जानाय लोंनायखौ खिन्थु ने पनिरा मार गोथाव जादों खिन्थु जोंफोरनिया खिन्थु न'आव बेबायदि पनिर संनो रोङालै बेदरफोरालाय गोथाव जायोना न'फोरनियाबो खिन्थु बै रेस्टुरेन्ट धाबाफोरनिया पनिरा डेन्जार गोथाव जाखायोलै आं पनिरखौनो जानो फैयो बेफोराव ओइ आंबो अमा बेदरनिख्रुइ आं पनिरखौसो बांसिन गोथाव मोनदों अमा बेदरा एसे मोनामदों ने खाम' पनिरा खिन्थु बिराद गोथाव जादों दे औ ओइ मा मिथिगोना आं न'आव माब्लाबा लाना थांथ' पनिरखौ आइखौ बुङो गोथाव सं रेस्टुरेन्ट बायदि थै संनो रोङालै ओमफ्राय जोंफोरनि मानसिफोरा पनिर सनिर संनो रोङालै बर' मानसिफोरा बे अमाफोरखौसो दाउफोरखौसो गोथावै सङो अनलाफोरखौसो अनला खारै खारदै खारै बेफोरजों आरो बर' मानसिजों संनायाव रावबो हाखाया खिन्थु बे पनिर सनिरखौ बारा संनो रोङालै जों आइयाथ' माबा दै लाव रोसिल' खालामना दोनो पनिर गथा जाना थायो आयंआ बेबायदि सङो जोंहालाय आइया एसे गोथाव सङो खिन्थु बे रेस्टुरेन्टफोरनि बायदि जाथारा आरो बिसिना बाटार होना सङोलै बाटार होयो बेनिखायनो गथा ग्रेबि जायो बाटार होयो न'
है साला दिनै बायना लांगोन र' आं बाथ्रा पेकेटसे आइखौ संनो होगोन ओमफ्राय जानो हायासैलै आं प्लेटसेयावनो बांद्राय बेसे होननाय प्लेटसेयाव पनिरा 250 ने औ 250 बांद्रायलै बाल गोथावबाबो एथ' लाजाया पनिरानो 10 पिसबो गैयामोन खोमा थौदो जानायखौनो रायज्लायबाय थानोसै नामा हनै खोमसि जाबोनाय बायदि जादों अखाफोरसो हायो नामायो फुजाबो फैहां जाबाय फुजा खाथियाव अखा हाखायो थांसैथ' ओइ रौना मा नोंबो माबा फब्रा बेंग्राफोर बायदि माबा अबेबा फैब्ला माबा थांनो जाबाय थायो अखा हाबालाय हागोन आरो माथो जादों रेनकट दंखायो ए नंगौ बेटा रेनकटआ नोंहासो दङ आंहा दङ है बेफोरखौ बाथो र' जोंफोरनि खाथिनि मोनसेयावलै सेंग्रा सासे सिख्ला सासे दंमोन नों नुदोंना थै गोसो होआखैलै आं माबोरैबालै आं माइबा बायदि मोनबाय थादों मा माइबा है जाम्बा इलुब्रा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि थै जाम्बा जानला मोनला बुंबाय थायो मालायबा सोरबा आंहाबो गार्लफ्रेन्ड थानायबा लाबोगौमोनलै इलु थै नोंबो फैदो थांसै है गुथाल दसे थाथाबावना आं बिराद मोजां मोनदों थानानै है मोसौ बेबायदि थाबाय थानो हायो नामा एथ' गोबाव जाबाय ओइ गुथाल फैगौ सानदेआव फैबावगोन दे ओंखामसो जागौमोन आबै मा नाम इयो सिखिरियाबो नाम जायो आब' औ नोंना जेरै अख्रां आंना जेरै हाबिला बेनाबो सिखिरि आं बेबायदि खोनाफेराखैमोन जोंफोर गामियाव सिखिरि नाम गैया बेबायदिनो आरो गुबुन जोंफोर गामियाव थानाया बिसोर गामियाव थायाबो जानो हानाय बिसोर गामियाव थानाया जोंफोर गामियाव थायाबो जानो हानाय मुङालाय मुं आरो हे हाबिला नों लैथो औ आं आयौ आसुरित जाबाय नों माबोरै सफैखो बेयाव फैदो आरो नोंसोरखौनो गोसोखां हे भगबान फोथायनोनो हायाखै आङो सिमां बायदिसो मोननो नांबाय आङो दानि बावैल'सो रायज्लायदोंमोन आं नोंनि बाथ्रा नंगौ सिमां बायदियानो दे नोंदि बेबायदि हरखाब नुजाफैगोन जोंफोरनि मेगन सिगाङाव सानथाराखैमोन आं माब्लाबाबो आं फैया सानदोंमोन आं नोंखौ फैयालासिनो थायो आरो औ आयौ जोंफोर बेसे गिदोंमोन सोरबा सोरबि बुङो नोंखौ फैदों होननानै सोरबाया बुंदों फैयाखै होननानै नोंसिनि आनैया फैयाखै होननानै बुंदों बेनिफ्राय आरो जांग्राव दादिया आरो नोंखौ नुदों होननानै बुंदों बेसे नांज्लायनाय जादोंमोन मिथिबाय नोंखौ लानानै औ आनैया आरो बेबायदिनो आंबो बेबायदिनो थांबाय दुखु मोननानै दे जायखिजाया मोजां खालामदो नों फैनानै ओइ नों मिथिगौ जोंहा आदाया नोंखौ फाग्ला बायदि अबेबा फट' नागिरनानै फट' देखाय लामा बेसे नागिरथिंदों मिथिबाय नों जों आदानि बाथ्राखौ एसेबो साना औ खोनादों आं बेनिखायनोथ' फैथारबाय आरो दे आदाया सफैथ'वाखै र' सफैसिगोन बियो दारखोजों बेरायनो थांदों अबावबा बेनिफ्राय बे राजायालाय सोरथो नोंसिनि आलासि नामा आलासि माने आंनि फंबायानो दे लैथो जोंफोरा सानैबो समान राजायाबो रावबो गैया आंहाबो रावबो गैयाना बेनिखायनो जोंहा सानैबो बिब' बिफं जाबाय ए दे बेबायदिनो गोरोबलायनानै थायाबालाय नायसै अन्थावथ' राजाया मा नाम नोंनिया राजा अख्रां बा मानसियाबो किउट नामाबो किउटलै अख्रां बिराद बेरायबाय दे दिनै बा मेंनाय मोनजोब्बाय दुगैना उन्दुना थाखानोसै आं गोजांनाय मोनदोंलै आं गगासो मोनगोन खोमा दै गुदुंजों दुगैनांगौ रानि लैथो आंनो दै गुदुं फुदुङैना एसे गुथाल फैबाय गुथाल गोजां बोथोरानो सफैयाखै नों दानो दै गुदुंजों दुगैग्रा जाबाय गुथाल हाबिला नों औ गुथाल आं नंगौना नङा नों हाबिला आं सिमां नुदों नामा आबै ओरै फैलाय गुथाल सिमां नङा मोगथाङानो फाग्ला जासिगोन आं नंगौना नङालै नंगौना नङा हाबिला